फै जों सोलोंनि बर' बिमानि रावजों उदाङै गोग्गो सोलोंथाइ लानि। नैबे गोदान बादायारि मुगायाव जों दावगानि थुलुंगा लानि। गावनि जिउआव थिखानाय थांखिखौ उदाङै जाफुंहोनि। जोबोद दुखु नांनायजों लोगोसे जोबोद गोजोनथाव बाथ्रा दि जोङो बिथां गेदेमा रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारनि दिनै ब्रैथि खेब थैनाय सानखौ फालिनाय जादों। बेवहाय जोङो गिबियावनो आङो नोंथांमोन मिडियाखौ आङो साबायखर जासिदों आरो दिनैहाय बे हाबाफारियाव बाहागो लानाय गासै जोंनि ओनसोलनि थुनलाइ आफादनि मावथिफोरजों लोगोसे गेदेमा आलासि बिथांमोनजों लोगोसे आरो ओनसोलनि रायजो राजाजों गाहाम हामलायनायखौ जासिग्रोदों जे जोङो गेदेमा बिथांमोनखौ सिबिनो रोंनाया जोंनि थाखाय जोबोद खाफाल गोनां बाथ्रा। जोङो पर्बतझरा जिल्ला बर' थुनलाइ आफादा दिनैसिम बेवहाय बोसोरब्रै समहालागै जोङो बिथांनि थैनाय सानखौ फालिबोबाय थादों। बिथाङा मिथिंगायारि माबाखौ जोबोद मोजां मोनो। दा बिथाङा आगोलावनो जोंनो मोनसे फोरमायदोंमोन दि आं पर्बतझराखौ जोबोद मोजां मोनो आरो बे पर्बतझरायाव बिथाङा बै समावबो मोनसे जायगायाव जेनेबा पर्बतझरानि सारायसर बिलोखौ बिथाङा जोबोद नायनो गोसोमोन। दा जोङो थांनाय गिबि बिथांनि थैनाय सानखौ फालिनायाव जोङो सारायसर बिलोआव खुंनाय जादोंमोन। बिनि उनावहाय आरो पर्बतझरा हालामावनो थानाय मोनसे सिलाय दैसा दङ, बेवहायबो बिथांनि थैनाय सानखौ फालिनाय जादों। बेजों लोगोसे दिनैहाय जोङो नैबे टिपखाय दैसायावबो गाथोनावनो बिथांनि थैनाय सानखौ गाजा गोमजायै फालिनाय जादों। जों मिजिंथियो बिथाङा सासे राफोद थुनलाइगिरि, खन्थाइगिरि आरो समाज सिबियारि महरै जोंनि माहारिनि गेजेराव जोबोद गोख्रों बिहोमा होबोदों। जों आसा खालामो बिथांनि बे गावनि जिउआव मावलांनाय हाबाफारिजोंनो जोंनि माहारिनि गेजेराव मोनसे थुलुंगा जानानै थागोन आरो बर' फरायसाफोर आरो बर' समाजनि थाखाय बे मोनसे गोबां कन्ट्रिबिउसन, जों जायखौ माने बायनानै मोननो थाङा आरो भेलुएबल मोनसे कन्ट्रिबिउसन बिथांनि लाइफ स्केचाव दङ। जों बेखौ बिथांनिसिम जोबोद साबायखर बावो आरो दिनैनि बे दिनाव जों बिथांखौ गोसोखांनानै पर्बतझरा जिल्ला बर' थुनलाइ आफादजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गासै बर' समाज पर्बतझरानि बिथांनिसिम गोसो गोथारै मान बावनानै जोङो हाबाफारिखौ खुंनाय जादों। गोजोन्थों। सिगाङाव नोंथांमोननि चेनेलनि गासिबो नायगिरि रायजो राजा बिदा फंबायफोरखौ जोंनि अननाय सिबिनाय हरग्रोनाय जाबाय। जों पर्बतझरा जिल्ला बर' थुनलाइ आफादा जोंनि गेदेरमा थुनलाइगिरि रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ थांनाय 1900 मायथाइयाव बिथाङा 1900 मायथाइयाव बिथाङा रुंसारि जालांदोंमोन। बिथांनि रुंसारि जालांनायनि बोसोरसे उननिफ्रायनो 2020 मायथाइनिफ्रायनो दिनैसिम बोसोरफ्रामबो रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि बे थैनाय सान 5 डिसेम्बरखौ जोङो गाजा गोमजायै फालियो पर्बतझरानि दाब दाब जायगायाव। आरो बेवहाय जोंनि गियानि गुनि गोरों गोरा बयबो गोदान गोजाम बयबो खन्थाइगिरिफ्रा ज' जानानै बिदिनो खन्थाइ आवरायनाय जायो। दिनैनि हाबाफारियाव नोंथांमोना मा हाबाफारि लादों? दिनैनि हाबाफारियावबोथ' जोंना बे 5 डिसेम्बर बे थुनलाइ सानखौ बोरै खन्थाइ सानखौ बोरै फालिनांगौ बे जोंनाव एजेन्डा दंखायो। सिगां जोङो बर' थुनलाइ आफादनि जोंनि फिरफिलाखौ जों बिरहोयो। बेनि उनाव जोंनि गेदेमा थुनलाइगिरि रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि बिथांनि सावगारियाव जोङो बिबार बावो, धुप धुना सावनानै मान बावो। आरो बिनि उनाव जोंनाव बेहाय आलासिफोर दङ बे खन्थाइगिरि जथुमाव। बे आलासिफ्रा बिबुंथि लाखियो। ओमफ्राय बिनि उनावनो फारि फारि जोंना खन्थाइ आवरायनाय हाबाफारिया जाजेनलाङो। रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि जिउ जारिमिननि बागै सुंद'यै फोरमायनो हागोन नामा? रुंसारि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि जिउ खौरांनि सोमोन्दै सुंद'यै फोरमायनांगौआ एसे गोब्राबबाबो बिथांखौ जों ओरैबायदि बुंनो हायो सन्थाबै। बिथाङा 1943 मायथाइयाव दतमा ओनसोलाव थानाय बाथाबारि गामियाव जोनोम मोनदोंमोन। बेनिफ्राय बे गामियावनो गुदि फरायसालि फरायनानै दतमायाव फरायदों बिथाङा। बेनिफ्राय सक्ति आश्रम भकेसनेल हाइ स्कुलाव बिथाङा मेट्रिक पास खालामदों। बिनि उनाव बिथाङा क'क्राझार कलेजाव फरायदों, आइ फरायदोंमोन। बेनिफ्राय शिलंआव थांनानै बिथाङा
सेन्ट एडमाउन्ट कलेजनिफ्राय बिथाङा BA पास खालामदों बेनिफ्राय बनरगाव बिथाङा फोरोंगिरि जादोंमोन फोरोंगिरि जानानै बे समावनो बिथाङा गवालपारा गभर्नमेन्ट BT कलेजनिफ्राय BT आनजादखौ उथ्रिदोंमोन बेनिफ्राय बिथाङा गोबां थुनलाइ सोरजिदोंमोन बिथाङा गासै 14-15सो बिथाङा खन्थाइ बिजाब गुबुन गुबुन बिजाबफोर सोरजिदोंमोन आरो बिथांनि मावनाय खामानिफ्रा गोबां बिथाङा गोबां लाइसिनि सुजुगिरि जादोंमोन आरो बर' थुनलाइ आरो बर' रायजो राजानि बिथांनि सोरजिलांनाय बे थुनलाइफ्रा जोंनि मोनसे गिदिर सम्पति आरो बिथाङा गोबां बिबानबो लाबोदोंमोन बिथाङा बर' रेबग्रा आफादनि बर' लिरगिरि जथुमनिबो लेङाइ आफादगिरिमोन बर' थुनलाइ आफादाव गोबां जइन्ट सेक्रेटारि जादों बेनिफ्राय दि बड'निबो बिथाङा चेयारमेन जादों माने मासिगिरि जादों बेनिफ्राय बिथाङा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिसिम थांदोंमोन आफादगिरि मासि लानानै बिथाङा खननै सम बिथाङा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिबानखौ सामलायदोंमोन आरो बर' थुनलाइ आफाद बर' रायजो राजाखौ बिथाङा सेबा खालामलांदोंमोन बेनि अनगायैबो बिथाङा गाव थैजासिम समसिम बिथाङा थुनलाइ सिबिलांदों थुनलाइ लिरलांदों जोंनि गेजेराव मोजां मोजां बाथ्रा माने बिथाङा मेल जथुमाफ्राव बुंलांदों जों बेफोरखौ दाबो गोसोखाङो जों बिथांखौ सिबियो बिथांनि रुंसारि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो आलो गोजोन मोनहैयो जों बेखौ खावलायो आनान गसाइनि खाथियाव जोंनि उन्दै दानि जाखांफुनाय खन्थाइगिरिफोरखौ जों बेखौनो बुंगोन जोंना गेदेरमा खन्थाइगिरिफोर दङ जेरै ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म जेरै जोंना मनरन्जन लाहारिमोन दं बेनिफ्राय जोंना कमल कुमार ब्रह्म दं समर ब्रह्म चौधुरी बिदिनो ईश्वर चन्द्र ब्रह्म बिदिनो गिदिर गिदिर खन्थाइगिरिफोर दङ बिथांमोननि आदर्श बिथांमोननि थुलुंगाखौ लानानै जोंनि बे जाखांफुनाय दानि फरायसाफ्रा उन्दै बैसोनि फरायसाफ्रा जोंनि खन्थाइखौ सिबिनांगौ थुनलाइ सिबिनांगौ आरो थुनलाइ राव हारिमु बेफोर थायाबा जोंनि हारिनि सिनायथि थाया बिदिखायनो जोङो दिनै खावलायगोन जोंनि जाखांफुनाय गोदान जोंनि इयुन जोलैया थुनलाइखौ सिबिनांगौ थुनलाइखौ फरायनांगौ आरो बर' थुनलाइखौ जेब्लाबो बुहुमाव गेवलांहोनांगौ आरो बर' होननानै जों गावनि सिनायथिखौ होनांगौ। गोजोनथाव खौरां बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 6000399187 8822018193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।